आं MBBS नि थाखाय फार्स्टआव क्लास 9-10 निफ्रायनो माने कनसेप्ट गेदार खालामनो स्टार्ट खालामदोंमोन माने क्लास 9 नि जुनतु 9-10 जुनतु माने बेसिक साइन्स जों माने याव कनसेप्चुएल जानांगौ फार्स्टआव यानि उनाव क्लास 11-12 आव मेनलि जों जिखिनि कनसेप्ट दं फिजिक्स केमिस्ट्रि एन्ड बाय'ल'जि मेनलि इखो मेनलि फरायनांगौ आरो यानि उनाव जुदि जों बर्ड लाइनावल' जों फरायबाय थायो माने जेनेबा बर्डनि पार्सेन्टेजखौल' नायो कनसेप्टखौ नाया होमबाना जों माने बहुत उन जालाङो आरो आंबो बेखौ सानदोंमोन कि बर्डनि एग्जामा मेइन होननानै ओमफ्राय आं बर्डनि थाखाय फरायबाय यानि उनाव जेब्ला माने निट आनजाद होबाय बेयावथ' होमब्ला मार्कआनो फैयाखैमोन यानि उनाव आं जेब्ला कचिं लाबाय होमबासो थरमबाय कि इफोरबायदि फरायनांगौ होननानै ओमफ्राय इफोरबायदि रावबो माने खोन्थानाय मानसिबो गैयामोन होमबानि टाइमाव ओमफ्राय आं कचिं लानासो बेफोरबायदि नलेज गेइन खालामबाय फिजिक्स बाय'ल'जि ओमफ्राय केमिस्ट्रि बेखौ मेइनलि क्लास 12 क्लास 12-11 आव मेइनलि फरायनांगौ मेइनलि NCERT बेस NCERT-खौ मोजां जुदि फरायोबा एकदम कमप्लिटलि हागोन आरो इमान माबा नङा आरो 1 इयारनि थाखाय मोजाङै जुदि निजि गोसो हमथाना फरायोबा ससियेल मिडियाखौ माने बाद होनानै जुदि फरायोबा एकदम डिलेट माने इन्स्टाग्राम फेसबुक जि दं इफोरखौ आं जेब्ला प्रिपारेसन खालामदोंमोन आरो डिलेट खालामनानै आं पुरा मोजाङै 1 इयारनि थाखाय पुरा निजिखौनो टाइम होदोंमोन होनानै आं उथ्रिसारनो हादों आरो सिलचर मेडिकेल कलेजाव 4.5 इयार्स जाबाय दायो मार्कशिट ओंखारथ'वाखै दायो कलेजाव थांबासो मार्कशिट मोनगोन ओरैनो जयनिंनि डेटआ मब्ला जयनिंनि डेटआ आंना 15 माबा मोनसे थांखि लादो नों हराय सानखि सोर मानसिनो मा होनो हागोन मा भेलु प्रभाइड खालामनो हागोन नों जुदि दामनायानो देनाय मोसानायानो जिखि हक आं मानसि सासेखौ आं एन्टारटेन खालामनो हागोन हाया निजिनाव खेमसे जों बेनिखि आं भेलु प्रभाइड खालामनो हागोन हाया नों जुदि फरायदोबाबो नों फरायबाल' जायाखि आं फरायनानै जुदि मानसि सासेनो आं मोनसे माबा मोनसे सहाय खालामनो हायाबा फरायनायनि जरियते नङा होमबा जुदि स्पर्ट्स लाबाबो ओरैनो गेलेबाल' जाया माने गोजौ लेभेलाव एसे गेलेनायनि सेस्था खालामनांगोन आरो बेफोरबायदि सेस्था खालामनायाथ' मोजां खिन्थु किसुमान टाइमाव मानसिया निजिनि केपेबिलिटिखौ बुजिनांगोन जेनेबा आं बे बुस्थुखौ हायाबो जानो हानाय किसुमान माने कनसेपचुएल बुस्थुखौ किसुमान मानसिया हमनो हाया इखौ माने पेरेन्टसफोराबो नारसिनो किसुमान टाइमाव बिदि खालामनायाबो गाज्रि जायो इफोरनि थाखाय माने किसुमान स्टुडेन्टफोराबो निजिनि जिउखौ माबाना लाङो आरो सुइसाइड जायो थ' स्टुडेन्टनि बाथ्राखौ बांसिन खोनासं पेरेन्टसफोरा नारसिनबाल'बो जाया खिन्थु माने मोननैबो एखेलगे सापर्ट थानांगोन आरो स्टुडेन्टबो आरो पेरेन्टसबो मोननैबो जुदि फालि जायोबा बहुत खस्थ' जायो